बिजनीनि फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया थैदों। मंगलियानि थुरिबारि गामियाव जौ फेनाय फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया जायगायावनो थैयो। मख'नो गोनांदि थुरिबारि गामिनि सकर बसुमतारीनि फिसौजोनि शुक्रबार खालि मुं लाखिनायनि हाबाफारि बानजायदोंमोन। बे समावनो चिरां बिजनीयाव फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया थैयो। बर' बाजारनि थुरिबारि गामियाव जौ फेनाय फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया जायगायावनो थैयो। मख'नो गोनांदि थुरिबारि गामिनि सकर बसुमतारीनि फिसौजोनि शुक्रबार खालि मुं लाखिनायनि हाबाफारि बानजायदोंमोन। बुथारग्रा दायनिगिरिया 55 बोसोर बैसोनि सकर बसुमतारी। हरनि समाव जौ फेनानै थानाय फिसाय सकर बसुमतारीनि बिसि सबिता बसुमतारीजों नांज्लायनाय जादोंमोन। रागानि गेजेराव जौ फेनाय सकर बसुमतारीया सिखाजों दानो बिसि सबिता बसुमतारीखौ। जाउनाव जायगायावनो थैयो बिसिया। जाथायथिलियाव बिजनी थानानि पुलिस नुजाथिना गोथै देहा बोखांनायजों लोगोसे बुथारग्रा दायनिगिरि सकर बसुमतारीखौ खानानै बिजनी थानासिम लाना थाङो। जाथाय आयदायाव पुलिसआ दा नायसंगासिनो दं। बिजनीयाव फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया थैदों। थुरिबारि गामियाव बे बुथारनाय जाथाया जादों। जौ फेनाय फिसाया गावनि आंगो बिसि सबिता बसुमतारीखौ बुथारो। सिखाजों दाननानै बुथारो गावनि आंगो बिसि सबिता बसुमतारीखौ। 55 बोसोर बैसोनि सकर बसुमतारीया। बे जाथायानो जादों बिजनीनि बर' बाजारनि थुरिबारि गामि। बिजनीनि फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया थैदों। मंगलियानि थुरिबारि गामियाव जौ फेनाय फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया जायगायावनो थैयो। मख'नो गोनांदि थुरिबारि गामिनि सकर बसुमतारीनि फिसौजोनि शुक्रबार खालि मुं लाखिनायनि हाबाफारि बानजायदोंमोन। बे समावनो चिरां बिजनीयाव फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया थैयो। बर' बाजारनि थुरिबारि गामियाव जौ फेनाय फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया जायगायावनो थैयो। मख'नो गोनांदि थुरिबारि गामिनि सकर बसुमतारीनि फिसौजोनि शुक्रबार खालि मुं लाखिनायनि हाबाफारि बानजायदोंमोन। बुथारग्रा दायनिगिरिया 55 बोसोर बैसोनि सकर बसुमतारी। हरनि समाव जौ फेनानै थानाय फिसाय सकर बसुमतारीनि बिसि सबिता बसुमतारीजों नांज्लायनाय जादोंमोन। रागानि गेजेराव जौ फेनाय सकर बसुमतारीया सिखाजों दानो बिसि सबिता बसुमतारीखौ। जाउनाव जायगायावनो थैयो बिसिया। जाथायथिलियाव बिजनी थानानि पुलिस नुजाथिना गोथै देहा बोखांनायजों लोगोसे बुथारग्रा दायनिगिरि सकर बसुमतारीखौ खानानै बिजनी थानासिम लाना थाङो। जाथाय आयदायाव पुलिसआ दा नायसंगासिनो दं। बिजनीयाव फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया थैदों। थुरिबारि गामियाव बे बुथारनाय जाथाया जादों। जौ फेनाय फिसाया गावनि आंगो बिसि सबिता बसुमतारीखौ बुथारो। सिखाजों दाननानै बुथारो गावनि आंगो बिसि सबिता बसुमतारीखौ। 55 बोसोर बैसोनि सकर बसुमतारीया। बे जाथायानो जादों बिजनीनि बर' बाजारनि थुरिबारि गामि।